खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म आंनि sbbodonews चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। एसएसबि आरो वाइल्ड लाइफ क्राइम कंट्रोल ब्यूरोआ मोनसे जॉइंट ऑपरेशन खालामनानै चिरां जिल्लानिफ्राय थब्रै मैदेर हाथाइजों लोगोसे साथाम सिखारिखौ हमनो हादों। हमजानाय साथाम सिखारिनि मुङा बिजनीनि नबेश्वर बसुमतारी, माली बिटानि रामेश्वर बसुमतारी आरो मुर्जा नार्जारी। सिकिउरिटी फोर्सफोरा बुंथिनाय बायदिब्ला हमजानाय साथाम सिखारिफोरनि अनगायैबो आरो साब्रै सिखारि दंबावोमोन। बिसोरो खारग'नो हादों आरो बिसोर साब्रैनाव हाथियार दं होननानै सन्देह खालामनाय जादों। खौरांनि बायदिब्ला अपारेशन खालामनाय समाव साथामनि सासेया जोखोम जादों, बेनिखायनो बिखौ देहा फाहामथायनि थाखाय हस्पिटालसिम लांनाय जाबाय आरो गुबुन सानैखौ कर्टसिम लांनाय जाबाय। हमजानाय साथाम सिखारिनि हेंथायै केस फाइलबो खालामनाय जाबाय। तिनसुकियानि मोनसे पेट्रल पाम्पआव साथाम डाकाइतफोरा गुलि गावलाबायनानै 3,59,000 रां लुथिदों। बे जाथाया हिजागुरि ओनसोलनि मदन मोहन जयप्रकाश पेट्रल पाम्पआव जादों। डाकाइतफोरा गुलि गावलाबायनायजों लोगोसे पेट्रल पाम्पआव मावग्रा सासे मावथिखौबो गोफार हाथियारजों गाग्लोबदों। मैया इन्डियान आर्मी आरो पाकिस्तान आर्मीफोरनि गेजेराव गावलायलायनाय जादोंमोन। गुबैयै पाकिस्तान आर्मीफोरा इन्डियानि नोगोरारिफोरखौ थांखि लानानै जम्मु एन्ड काश्मीरनि गोबां जायगाफोराव सिजफायार भायलेसन खालामदों। पाकिस्तानी आर्मीफोरनि गावहरनायाव इन्डियानि गासै 7 जिउ गोमादों। बेनि मादाव 3 इन्डियान आर्मीनि सल्जार, सासे BSFनि साब इन्सपेक्टर आरो 3 नोगोरारि। बेनि अनगायैबो बे सिजफायार भायलेसन खालामहरनायाव गासै 8 सुबुंफोरा जोखोम जादों। पाकिस्तानी आर्मीफोरा गुबैयै मोनब्रै जिल्लायाव सिजफायार भायलेसन खालामहरदों। जिल्लाफोरनि मुङा फारियै दावार, किरान, उरी आरो नौगाम। पाकिस्तानी आर्मीफोरनि सिजफायार भायलेसन खालामनायनि हेंथायै इन्डियान आर्मीफोराबो गोख्रों फिननायखौ हरफिनदों आरो इन्डियान आर्मीनि बायदिब्ला गासै पाकिस्तान आर्मीनि 8 सल्जारफोरा जिउ गोमादों, जायनि मादाव 2निफ्राय 3 पाकिस्तान आर्मी स्पेशल सार्भिस ग्रुपनि कामान्ड'फोर होननानै बुंथिदों। बेनि अनगायैबो इन्डियान आर्मीफोरनि गावनायजों 10निफ्राय 12 पाकिस्ताननि आर्मीफोरा जोखोम जादों आरो पाकिस्तान आर्मीफोर थाग्रा बांकार्सफोरजों लोगोसे गोबां हाथियारखौ थेर-बेथेर खालामनो हादों होननानैबो बुंथिदों। थैनायनि सुबुं अनजिमाया मोन्नैबो साइडनिफ्राय बारायबावनो हागौ। चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय गरसिंपारा गामियाव फुसा उराव मुंनि सासे गोरिब सुबुंनि साहा दखानखौ सोरबा सिनाय मोनैया हरनि समाव सावनानै गालांदों। बे अर खामनायाव दखाननि गेस सिलिन्डारजों लोगोसे दखाननि गासै मालपत्रफोरा खामजोबदों। जाथायनि सायाव दखान बिगोमाया जोबोर दुखु मोननाय फोरमायदों आरो बे जाथायखौ राजखान्थिजों लोब्बा थानो हागौ होननानै सन्देह खालामदों आरो थाबैनो दायनिगिरिफोरखौ हमनानै साजा होनो थाखायबो पुलिस बिफानफोरखौ खावलायदों। UPPL दोलोनि केन्डिडेट BR फेरेंगा बिथाङाबो बे जाथायाव आखाइ गोनां सुबुंफोरखौ हमनानै थाबैनो साजा होनायनि दाबि दैखांनायजों लोगोसे जायखिजाया राजखान्थि हान्जानि मानसियानो जायाथों मानो गोख्रों साजा होनांगौ होननानै दाबि दैखांदों। रायजो सभानि MP बिश्वजित दैमारी बिथाङा BPF राजखान्थि हान्जाखौ एंगारखांनायनि उनाव तामुलपुरनि MLA इमानुल मुसाहारी बिथाङाबो BPF राजखान्थि हान्जाखौ एंगारबाय। बिथां इमानुल मुसाहारीया गावनि साननायजों BPF राजखान्थि हान्जानि साननायजों गोरोबलायैनि थाखायनो बे थांखिखौ लादों होननानै बुंथिदों आरो फैगौ 20 नबेम्बराव बिथां बिश्वजित दैमारी आरो इमानुल मुसाहारी सानैबो BJP राजखान्थि हान्जायाव अफिसियेलि हाबसिगोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। लिबियानि कम्स नोगोराव नाव बेलथायनानै गासै 74निबो बारा सुबुंफोरा जिउ गोमादों। बे जाथाया सेन्ट्रेल मेडिटेरेनियान लैथोआव जादों। बे नावआव गासै 120निबो बारा सुबुंफोर दंमोन आरो बिसोरो लिबियानिफ्राय इउरपआव थांगासिनोमोन। बे समावनो लैथो गेजेराव नाव बेलथायनानै 74निबो बारा सुबुंफोरा जिउ गोमादों आरो 47खौ लैथोआव गब'नायनिफ्राय बासायनो हादों। दासिम 31निबो बारा गोथै देहाखौ लैथोनिफ्राय बोखांनो हाबाय आरो माखासे गोमानाय सुबुंनि देहाफोरखौ नागिरगासिनो दङ। नासानि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला अख्रांनिफ्राय फैनाय मोननै एस्टेरइड एबा अन्थाइफोरा बुहुमथिं फैगासिनो दं आरो बे मोननै एस्टेरइडनि मादाव मोनसेनि साइजआ ताजमहलनि 2 गुन जागोन। बे मोननै एस्टेरइडनि मुङा एस्टेरइड 2020 TB9 आरो एस्टेरइड 2020 ST1।
नासानि बायदिब्ला बे एस्टेरइड 2020 ST1 आ दिनै 14 नभेम्बराव बुहुमजों सौदावफैनो हागौ आरो बुहुमनि खहाबो खालामनो हागौ। इन्डियान नेशनेल क्रिकेट टीमनि बारग' केप्टेन सचिन तेन्दुलकर बिथाङा आसामनि करीमगन्ज जिल्लानि मुकुन्दा देहा फाहामसालि एबा हस्पिटालनि थाखाय माखासे गोनां मेडिकेल इकुइपमेन्ट जायफोरखौ फाहामथायनि थाखाय बाहायनाय जायो बेफोरखौ दान होदों। बिथां सचिन तेन्दुलकरा करीमगन्ज जिल्लानि मुकुन्दा हस्पिटालनि पेडियाट्रिक ICU आरो निअनेटेल ICUनि थाखाय इकुइपमेन्ट दान होदों। बिथांनि दान होनायजों गासै 2000निबो बारा गोरिब नखरनि गथ'साफोरा एसेल' बेसेनजोंनो फाहामथाय लानो हासिगोन। धुबरी पुलिसआ गोबां ड्रागजों लोगोसे ड्राग फालांगि खालामग्रा 6 फालांगिरिफोरखौ हमदों। मुंफोरा फारियै मिन्टू नाथ, राकेश दास, बास्तव दास, पार्थ सरकार, राहुल प्रसाद आरो ताकिर हासन खान। गोलाव समनिफ्रायनो कर'ना भाइरासनि भेक्सिनखौ फैगोन होननानै सुबुंफोरा नेनानै दङ, नाथाय दासिमबो कर'ना भाइरासनि भेक्सिनखौ रावबो दिहुननो हाथ'वाखै। फाइजार बाय'एनटेकजों दिहुनजानाय COVID-19 भेक्सिनखौ ट्रायल खालामनायाव 90% 90% खामानि होदों होननानै फोसावदोंमोन। नाथाय दा मोनसे रिपर्टनि बायदिब्ला जायफोर सुबुंफोरनाव बे भेक्सिनखौ ट्रायल खालामनाय जादोंमोन बिसोरनाव माखासे साइड इफेक्ट नुनो मोन्दों। भेक्सिन थुजाग्राफोरा बुंथिनाय बायदिब्ला बयनावबो एखे रोखोमनि साइड इफेक्ट जादों, जेरै जोबोद खर' सानाय, निसा नांनाय आरो मोदोम सानाय। 16 नभेम्बराव BTR आव थानाय गासै सोरखारि आरो सरखारि नङै फसंथानफोरा बन्द थागोन। खेबफ्रोमबो 16 नभेम्बरखौ बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान महरै फालिनाय जायो। थांनाय 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव गवालपारा जिल्लानि बासुगाव गयबारियाव बर' थुनलाइ आफादा जोनोम जादोंमोन। बेनि उननिफ्रायनो बर' हारिनि राव आरो थुनलाइ जौगानाय बिथिङाव खामानि मावबोनाय बे गौथुमखौ बिगोमा महरै मानिबोदों। आलफानि डिपुटि कामान्डार इन चिफ दृष्टि राजखोवाया सारेन्डार जाखांनायनि उनाव माइकेल आसामखौ आलफानि गोदान डिपुटि कामान्डार इन चिफ बानायनाय जाबाय। बे खौरांखौ आलफानि चिफ फरेस्ट बर'आ गांसे लाइजामनि गेजेरजों मिडियानो फोरमायहरदों। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि मेक इन इन्डिया पलिसिखौ नोजोर होनानै काश्मीरनि बुदगाम जिल्लानि बिदा-फंबाय सानैया चाइनिजनि एप टिकटक बायदिनो मोनसे गोदान मबाइल एप दिहुनदों। एपनि मुङा नुकुलार एपखौ बानायग्रा बिदा-फंबाय सानैनि मुङा टिपु सुल्तान वानी आरो बिनि बिदा मोहम्मद फारुक। बिथाङा सासे सफ्टवेयार इन्जिनियार। बिथांमोनहा बे निउक्लियार एप दिहुननायनि सिगां चाइनिज एप शेयारइटखौ नोजोर होनानै फाइल शेयार टुल एपबो दिहुनदोंमोन। बे फाइल शेयार टुल एपनि गेजेरजों बाहायग्राफोरा 40 MB/सेकेन्ड स्पिडआव फाइलफोरखौ शेयार खालामनो हायो। बेखौ मोजां मोननानैनो रायजोफोरा टिकटक बायदि एप बानायनो खावलायहरनायाव बिथांमोनहा गोदानै टिकटक बायदि नुकुलार एपखौ दिहुनबाय। बे एपनि गेजेरजों टिकटक बायदिनो सल' खननाय, डायलग होनाय, मोसानाय एबा जायखि जाया दिन्थिनानै आपल'ड खालामनो हागोन। बे एपनि गेजेरजों 5 सेकेन्डनिफ्राय 60 सेकेन्डनि गेजेराव जायखिजाया भिडिअखौनो गोरलैयैनो आपल'ड खालामनो हागोन। जायफोर बिथांमोनहा नुकुलार एपआव गिबिसिन 5K फलोवार लाबोनो हागोन बिथांनो 2000 बान्था होगोन होननानैबो फोसावदों आरो लाइक आरो शेयारनि गेजेरजों रां खामायनो थाखायबो माखासे सुबिदा लाबोनायनि सायाव खामानि मावगोन होननानै बिथांमोनहा बुंथिदों। जोबनायाव दङ आसामनि कर'नानि आपडेट। आसामाव दासिम 2,10,068नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 2,04,718। दासिम 4,389नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 958। मैया सानसेयाव कर'नाजों गासै 1 सुबुंनि जिउ खहा जादों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।